আমাদের কাজটা আছে আপনারা একসঙ্গে কতটা আমাদের বললাম যে জনবহুল আমরা সৃষ্টিটা এবং ভরসা আপনাদের উপর আমরা ছেড়ে রাখছি उनिसता बिसिना तैयारी जों खायसे बन दाबोमोन आबानो जों सिनि बन जों कन्टिनिउ दिनै फुंनिसिम कन्टिनिउ दाबो जों चलिदोंमोन बेबा जों अबनो साइमोनका जे बरक सामुं हामियाखायनाय सामुं सिद्राखायनाय बरकनो रमनानि बागै जोंना कग्रखा सिनारा सिनि पुलिस पार्सन सिनि एडिशनल एसपी साहब एजीपी साहब उसी सिनि एलपी साहब दङ बावनो बुसखांगोन जोंना कग्रवै जों दिनै जे 12 घन्टानि बन्दाखौ माने आबो जों रसायना हासिनाय बने बागै जों जत सिनि टंक संतंनाय बावनो दिनै जों नाकार मुंसानो तामनि बागै हिंखाय जे बररक अबहाय हामिया सिद्राखाय दंमोन एरियाव जों गाहामखै दंनानै शान्तिबाबो दंनानै बागैनो जों जे कालपिट दंनो रमनानि बागैनो जेदा जों कष्ट रखा बा बन खालाय आबन बागै समासानो जों दाबोखे कालपिट दंनो हाबाय सामिसिदा थांनाय दंनो जों रमनानि कग्र माने बिसिंथिनो जों दिनैनि बन्न रसैनो हाखा जतननो हामबाय ताइ दिनै जरा जों जरा मिटिं खायनाय बा जरा जों गेदारिं नाय दंनो जों जत लिडार दंनो अकक पुसकै मा सानाय थाङै गाहाम करगै नगद थानाय बागै सिनि बन आरो जों जेना जतननो हामबाय